आनाव गेदेर बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सारा दाख्लै बावैसो जानानै थांनाय रुनिकाटा रेन्ज अफिसखौ सावनाय बिनि सायाव मा बुंखो? थारैनो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबनानै थानाय आदिबासि सावथालफोरखौ एभेक्सन खालाममारसिगोन नामा? हसाहसिखौ उच्ছেদটো হ'ব नाखि? এইটো এটা প্রশ্ন রাইজ সকলত মাজত উঠিছে। बे जादों दा बेखौनो बिथाङा डिटेल्स बाहाबै बुंलांदों। जोबजासिम नायलांनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। बे बर'फोरनि 36थि रुंसारि सान बेखौ जे दिनै बिटिसि सरकारा फालिबाय आरो बे फालिनायाव जे बयबो दिनै आफादफ्रा ज' जादों। आं गोबां आफादनि नेताफोरखौ लोगो मोन्दों आरो जोंनि सिनियर आरो बड'लेण्ड मुभमेन्ट नेता दैदेनगिरिफोरखौ लोगो मोन्दों। आं जोबोद मोजां मोन्दों आरो बाख्नायदों आरो जोङो बड'फोरनि जायखि फिल'सफि बिनि फिल'सफिजों जों अरायबो गोख्रोङै जों आवगायलांनांगोन। जों बिथांखौ जुदि बड'फा होननानै जों जुदि गनायोब्ला बिनि आदर्श बिनि फिल'सफि जों बेखौ बावनो नाङा। बिथाङा बुंदोंमोन जे जोङो बर' हारिखौ गेरेमसा मोनसे हारि दानांगोन आरो बे गेरेमसा हारि दानायनि जायनाखि फिल'सफि बे फिल'सफिखौ लानानै जों बयबो खामानि मावनांगोन ज' ज'नो। जोंनि गेजेराव हयथ' गोबां डिफारेन्स दं, आफादफोर दं, राजनिथि डिफारेन्स दं जोंहा आरो गुबुन आफाद दं। जों जिखि आफादाव थालाया मानो जों ज' जानो हालायाखैबो थेवबो जों बड'फानि जायनाखि आदर्श प्रिन्सिपाल जों बेयाव बयबो गोख्रोङै जोङो मावनांगोन आरो बे प्रिन्सिपाल आदर्शजों जुदि मावलांबानो बर' जाथिखौ जों दावगाहोनो हागोन। जोङो फाराग दं होननानै जों गावजों गाव सानफ्रोमबो नांलायबाय थानायनि बाथ्रा गैया। जों माखासे जेनुइन पइन्टआव जोङो थरख' जानो हागौ, थरख'खौ जों नांगौ। माखासे जाथिनि अलखदथामबाव जोंनि मावनायफ्राव माबा गोरोन्थि जादोंब्ला बेखौ आसि खोननानै बुंनो हागौ, बुंलायथों आरो जोंबो सोरखौबा बुंनो हागौ, जोंबो बुंलायगोन। खिन्थु बे नङा जे गोरोन्थिफोरखौ बुंलायनो थाखाय जों गावजों गाव बिराद दायनिगिरि जालायनाय, गावजों गाव सुथुर भाब लालायनाय बे जानो नाङा। जों मोनसे सलिउसनाव फैयो जोंहा क्रिटिसिजम खालामलायब्ला। बेखायनो आङो बयबो बर'नि दैदेनगिरि, बर'नि आफादखौ खावलायो दिनै बे गोथार मे दिनाव दुखुनि सानाव बर'फोरनि रुंसारि जानाय सानाव जोङो बयबो जाहाथे डेडिकेट जायो, जाहाथे बयबो गोख्रों जायो। जों बर'फोरनि फिल'सफिजों जों आवगायगोन। जों बिनि प्रिन्सिपालनि बाहेरा जों खुनुनो थाङा। बिहा जों जा बोसोन होदों बे बोसोनखौ लानानै थैथां जारिनि थाखाय हारिनि थाखाय जों मावलांगोन। हारिया देरसिन, जोंनि राजखान्थि हान्जाया देरसिन नङा, जोंनि आफादफ्रा देरसिन नङा। जोङो हारिनि बाथ्राखौ जों सिन्था खालामनानै जुदि खामानि मावोब्ला जों आफादल' खालामबाय थानानै जेबो जानाय नङा। बेखायनो हारिनि अलखद टाइमाव जोङो जाहाथे बयबो बर'फोरनि फिल'सफिजों जों जाहाथे खाबथायो, मावो, हारिखौ देरसिन सानना लायो। आं बेखौ दिनै बयबो रायजो राजाखौ बे बड'फानि मांखरसालिनिफ्राय खावलायहरो। जोङो बर'फ्रा बेखौ बुंलांदों थां आरो थांनो हो। बै समाव गिलु बालु मोनसे बर'फोरनि सायाव नाख्रेबनाय, नासयनाय बे समाव दंमोन। जोङो थांनानै थानायनि अधिकार गैयि बायदि जोंखौ खालामदोंमोन। बे जाथिया मुगैथाव जाथि, ट्राइबेल जाथि, बर' जाथिया जोंखौ सै सै लै लै खालामोमोन। जों माने मालाय हारिनि गोजौ थाखोनि मानसिनि खाथियाव थांब्लानो जोंहा सुवा गोनां जायोमोन। जोंखौ थाजाबबोआमोन, जाजाबबोआमोन। सोरनिबा न'आव थाङोब्ला जोङो न' लिरनानै फैनो गोनां जायोमोन। हस्टेलफ्राव जोङो लेखा फरायब्ला हस्टेलाव थाहोफायामोन। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआबो बड'लेण्ड जेब्ला इउनिभारसिटियाव फरायो बे समाव गुवाहाटि इउनिभारसिटिनिफ्राय थफ्ला थुब्लि गारहरनाय होखारजादों। दा बे हिसाबै बड'फाया बुंलांदों थां आरो थांना हो, जोंखौ थांना हो, नोंसोरबो थांनानै था। जों डिगनिफाइड जाथि हिसाबै जों थांनानै थानो लुबैयो। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो जों डिगनिफाइड जाथि हिसाबै थांनानै थानो जुदि लुबैदोंब्ला जोङो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोङो मोननांगोन आरो आलादा बड'लेण्ड रायजो मोनाब्ला जों डिगनिफाइड जाथि हिसाबै थांनानै थानो हानाय नङा। मानोना जोंखौ गुबुन हारिफ्रा सै सै लै लै खालामो, जोंखौ माने गाज्रि बेबहार खालामो, जोंखौ मुगैयो। बेखायनो जोङो बिसोरजों एखेलगे जों थांनानै थानो हानाय नङा। जोंनो आलादा मोनसे हादोर नांगोन, आलादा रायजो नांगोन। बे बाथ्राखौ बड'फा बुंलांदों आरो जोङो आलादा रायजो मोनब्लासो जोङो सुख गोजोन रायजो जानो हागोन। खुनुदिन जोङो गुबुन हारिजों जुदि ज' जाफानांगौब्ला जोङो सान्थि थांनानै थानो हानाय नङा, सान्थि रायजो मोननाय नङा। बेखायनो जों आसामनिफ्राय बुखावनानै आसामखौ गावहोनानै जोङो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ। बेखायनो बुंदों नोंसोरबो थांनानै था, जोंबो थांनो। बे बाथ्राखौ बड'फाया बुंदों डिभाइड आसाम 50-50, डु फर बड'लेण्ड, डाइ फर बड'लेण्ड। बे बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों आरो बे मोन्थोरजोंनो दिनै जोङो बर'फ्रा बयबो आवगायनांगौ, बयखौबो थांनानै थानो हो, जोंबो थांनानै थागोन। बे बाथ्राखौ जोङो दाबो बे स्ल'गानखौ लानानै जों बुङो आरो बे स्ल'गानजोंनो जों
बेखौनो बुंनो लुबैदों जे जोंनि गेजेराव जुदि सोरबा दङब्ला गुबुन हारिफोर गोदोनिफ्राय रायजो जाबोनाय बेफोर थाथों जोंजों लोगोसे थाफागोन बिसोरबो जों बेखौ बुङो खिन्थु जोंखौ थांना थानायाव जाहाथे हेंथा होआ जोंखौ मुगैया जोंखौ नेवसिया जोंखौ सै लेले खालामा जोंनि हा हु जाहाथे सेया जोंनि अधिकारखौ जाहाथे सेया बेनि थाखाय जोङो बेखौनो बुंदों बड'फाया थां आरो थांनो हो बाथ्रा बुंदों आरो जों बे मन्थ्रिजों जों बयबो बर'फ्रा आवगाय आंथ' दिनै माने बे समाव माने बुंनो गोसो गैयाब्लाबो बुंनो गोनां जायो जे बड'फानि सानथौ सानस्रि दिनै बावलांजोब्बाय बे बाथ्राखौ आं दिनै बे मांखरसालिनिफ्राय बुंगोन नंगौ बाथ्रा सैथो जों माने जोंनि बर' लिडारफ्रा बर'फोरनि सानस्रिजों सान्थौजों बेसेबां सोलियो दिनै बे कुइसन मार्क जाबाय बड'फाया बर' हारिनि खैदां खैफोद बे सैज्य खालामामोन बर' हारिनि थाखाय मावलांनो थाखाय बे थैथां जुजिदों आरो जोङो फिलसफिजों होलांदों डु फर बड'लेण्ड डाइ फर बड'लेण्ड बे बाथ्राखौ बुंलांदों आरो गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होनना बुंलांदों खिन्थु जों दिनै गासैबो दिनै कमप्रमाइस खालामजोब्बाय बड'लेण्ड रायजोखौ दिनै जोङो कमप्रमाइस खालामना लाबाय आरो लोगोसे जोंहा हा हुनि जोंहा अधिकार दंमोन मोन्थाय दंमोन बे जोंनि हा हु बेनि माने अधिकारखौबो जों दिनै कमप्रमाइस खालामबाय दा ट्राइबेल बेल्टनि बाथ्रा दं जोङो प्रटेक्टेड एरिया बे ट्राइबेल बेल्टआ बे हायाव गुबुन हारिया ट्राइबेल बेल्टआव दानाय समनिफ्राय रावबो थानो मोना खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्टनि बाथ्राखौ रावबो बुंलिया सिरि थाबाय कमप्रमाइस जाबाय आरो दिनै नोङो रिजार्भेसन जोंहा ट्राइबेलनि थाखाय दंमोन बे रिजार्भेसनाव दिनै जों कमप्रमाइस खालामबाय नब सरनाया बादिया दिनै 10 बोसोर इलिगेल भाबै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै फल्स भाबैनो बियो एमपि जालांबाय 10 बोसोर एमपि जानायाव रावबो जोंनि बर' आफादफ्रा बर' दैदेनगिरिफ्रा बाथ्रा फंसे बुङाखै जोङो माने अहंखारजों बुङाखै गौरब खालामाखै बड'लेण्ड इउनिभारसिटि सौसा मुसौआ जों जुदि थैथां जुजियामोनब्ला जों जुदि अरथाबथारनानै जुदि बेरलाव बायदि नाजाबाय थायामोनब्ला हयथ' माने माबाया नबसरनिया बेयो आरोबाव एमपिखौनो जाबावोमोन बेखौ रावबो होखारनो हायामोन दा दिनै जों होखारबाय जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोबोद जुजिनायनि गेजेरजों दा बे होखारनायनि उनाव दिनै जोंहा सासे बर' फिसानो एमपि जाबाय जानो हागौ बे गुबुन पार्टि जिनि पार्टिनि जाबानो सोरबा इउपिपिएल जानो हागौ सोरबा बिजेपि जानो हागौ बे बर' फिसानोथ' मोनबायना बे जोंनि थाखाय बेसेबां गौरबनि बाथ्रा जों बेसेबां रंजानाय मोनो बेफोर खामानिखौ जोङो मावनानै साक्सेस खालामब्ला जोंनि गोसोआव बिराद थुलुंगा मोनो आरो बांसिन खामानि मावनो लुबैयो आरो लोगोसे जों बड'फाखौ जोङो असे भाबै सिबिनाय बायदि जों मोनो ओंखायनो आं दिनैनि दिनाव बेफोर खामानिखौ मावनो थाखाय आं बुंनो लुबैयो जे बर' लिडारफ्रा मानो दिनै माने कमप्रमाइस खालामखो जोंनि जाथिनि जायनाखि सेन्टिमेन्ट हारिनि जायनाखि थामोनथा हारिनि रैखाथि हारिनि अधिकार बेयाव जों मानो माने कमप्रमाइस खालामखो दिनै मानो बड'फानि जायनाखि फिलसफि बेखौ मानो बावखो जों बर' राव जों खुगायावल' बुङो बड'फा होनना बुङो खिन्थु आखल आखुआव जों दिनै बड'फानि खुनु आदर्शखौ जों मानिनाय नुवाखिसै ओंखायनो आं दिनै दुखु फोरमायो जे जाहाथे बेबायदि जाहाथे जोंनि लिडारफ्रा जाया हारिनि अलखद टाइमाव जाहाथे बयबो गाबथायो आं बेखौनो बर' लिडारखौ खावलायो आरो दिनै मोनसे आरोबाव आं खावलायबावनो लुबैदों आरोबाव दिनै दा आरोबाव मोनसे गोदान मोनसे जेंना जोंनि गेजेराव नुजाबोबाय रिसेन्टलि थांनाय 17 थारिखआव जायनाखि रुनिखाटाव फरेस्ट अफिसाव गाग्लोबबाय बे गाग्लोबनाया धेमालि नङा बेखौ जों गोरलै लानो नाङा बेखौ जोंनि आफादफ्रा गोरा लानांगौ आरो जायफ्रा बे अफिस गाग्लोबनायाव जरित दं बिसोरखौ आयेनगतयै साजा होनांगौ बेनो साबसिन नङा जायफ्रा बे माने हाग्रा ओनसोलाव एखे संकसनिफ्राय जों मानास रेलसिम इलिगेल भाबै हाबनानै दंफैयो जायफ्रा बे जायगानिबो नङा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय जों दिनै बिसोरखौ होखारनो थाखाय एक गट जानांगौ एक गट जानानै जों बयबो आवाज होनांगौ बुंनांगौ प्रेसार होनांगौ गभर्नमेन्टखौ बिटिसिखौ जों प्रेसार होनांगोन आसाम गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन जाहाथे होखारो बिसोरखौ जाहाथे दोना बे जायगायाव इभिसन खालामो बेसेबां इनक्लुजार्स दं बेखौ जाहाथे फरेस्ट राइट्स एक्ट एबा आयेन बादियै जाहाथे होखारो जों बेखौनो दिनै बयबो आफादफोरखौ जों खावलायो जाहाथे बयबो स्ट्रं जायो रावबो जाहाथे बे खेथ्रआव कमप्रमाइस जाया आरो जुदि एबार जुदि जों जेबो खालामनो रोङाब्ला जों जुदि एबार खुनु एक्सनफोर लाङाब्ला हमना लादो माने जुगे बे जायगायाव माने एनक्ल'जार्सफ्रा थासिगोन आरो बिसोर जुदि थानो मोनोब्ला अब्ला जोंनि रैखाथिया मोनसे कुइसन मार्क जागोन जों गिख्रंथाव मोनसे परिबेसाव थानो गोनां जागोन बेनिखायनो जों बेबायदि भबिजतखौ नुखानानै जोंनि आफादफ्रा दिनै सांग्रां जानांगौ आवगायबोनांगौ गोख्रोङै आवाज होनांगौ आरो इलेक्सननि थाखाय गोख्रोङैनो माने जोङो बिबान लानानै
नारसिननांगौ जों बेखौनो बयबो आफादखौ जों खावलायहरो।